हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंहा नै आलासि फैदों आलासिया जाबाय जोंहानि आइ आरोना लोगोफोर आइ फैदों ओमफ्राय आदै फैदों मादै फैदों आरोना बाबानि फंबाय असे आदै फैदों ओमफ्राय नै दायो आलासिफोराबो थांफिनगोन आरोना गारि लाना फैखादों स' दायो नायलांबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो डाइरेक्ट आइमोन मोनफैनानैसो भिडिअ लानाय जाबाय आरोना नै जाया बिथिंजाय आइ मैगं हानायाव जिरायनानै दङ ना एवनो नागिरदों आङो बिलाइजों ओमफ्राय बिलाइया थोदेरामोन नालाय लायहोबाय दुन्दिया ना दालिया मोनबाय नै दालिखौनो फार्स्ट संखादों आङो ओमफ्राय बायदेयाव आब'आ अमा बेदर संगासिनो आरोना ओमफ्राय दाउ ओमफ्राय आइया नैबे लावखौ लाफादोंमोन आरोना न'नि नामानो ओमफ्राय दासो थायबाय थादों ओमफ्राय थाइसेल' लाना फैदों आरोना बे लावजों नैबे दाउजों जानोसै दाउखौबो आइयानो लाबोदों आरोना लोगोफोरनि बुंबावसो एवबावनांगौ ओमफ्राय नै बिथिं एसे लाइबो लाफादों आरोना ओमफ्राय न'आवथ' दा लाफाया गैला ओमफ्राय न' खाथियाव खाहोनो थिनदोंमोन नामानो बेलासियाव ओमफ्राय फुङावनो फैदोंना आइया आरो ओमफ्राय खास्लाबनो हायासै ओमफ्राय नैबे जोगोनारखौ थाइसे बिहरफादों आङो गोथाङै जानो होननायखाय दासो थायबाय थादोंनो ओमफ्राय टमेट'आबो एसेल' मोनबोदों आरोना दासो थायहांदों नामानो दासो मोनहांदों नामानो होनोसै टमेट'आ बारा मोनबोआखै आरोना गोरलै गोरलैसिनो माबा गोरलैसिना एसेल' मोनदों आरोना ओमफ्राय जोगोनाराबो थाइसेल' लाबोदों दासो देरफुबाय थानाय ना आङो बिगुरजों लाबजों जानो लुगैदों होननानै बिहरदों आरोना ओमफ्राय लाइखौ संसै आरोना नै मैद्रु संसै लाइखौबो बारा मैगं मोनबोआखै दासो थायबाय थादों नालाय जोगोनाराबो बिगुरजों लाबजों जागोन आरोना बेखौ ओमफ्राय नै न'आव एसे आलु गायदोंमोन नामानो बेखौनो बिमाया एसे लानानै फैबाय आरोना नै लोगोफोर आलुआनो बारा मोजां जायाखै नामानो जोलैखौनो मोजां मोनाखैनो ओमफ्राय बारा मोजां जायाखै आलुआनो जाबाय थानोसै न'नि लकेल न'नि आलु गोथाव जायो दा मोनायावनो फाजा एवगोन आं बेखौ मोनबाय एरजाला बारा नायनो गेब्लेखौ नङाबा लाइखौबो एवखाबाय लाइ लाबोनायखौबो ओंखाम जानबाय बिथिं ओंख्रिफोर मोनजोब्बाय आलासिफोरनो मोसानानै खिथागासिनो बेहा ओमफ्राय नुहरासै मोसानानै खिथागासिनो आलासिफोरनो माबा आलु अमा अल ओमफ्राय नैबाहाय लावजों दाउ लकेलजों आं थांफानोसै आबैजों साइस दंलायबावो आं थांसै आबैजों आइब्रेंजों रानिपुराव ओमफ्राय दायो आलासिफ्रा ओंखाम जाखांजोब्बाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय आइमोनाबो थांनो ओंखारबायानो आं बारा भिडिअ लाबाय थानो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो थांनो ओंखारबाय आरोना आइमोना थांसैनो हरबो थालाङा जोंहा बिमाया नै हरबो थालाङा आरो मानो मानिफ्राय जालांनो लाखा दे आबैया खुलुमदो मा आयै आंनि फिसा हिन्जावआ ओइ थांफाया खुलुमबा खुलुमनानै थांफाया आयै गैलालै सयथिबो हनै आयौ हनै गोलोमदों आबैया खुलुम दे द' खुलुमदो आबैया खुलुमदो फैसा मोननानै खुलुमाबो दे बेखौबो खुलुमदो दे जाबाय आयौ जाबाय दे सोरजिगिरि आयौ खैना गोदाना ओइ सोनोसै नै
Sunasai. Dengge. Lengkere hone dana. Gैलाहाय बिबैजों थांफानो नागिरलायबाय हनै थांनो गोनां दे मादै दे आबौ खुलुम दसेनो जि थांफानो दावरावनो मालाय बिबौनिफ्राय फैसा 500 मोनबावबायसो आरोबाव ओमफ्राय थांफानो जि दावराव गारियाव दसेनो गाखोथारबाय ओमफ्राय थांफानो नागिरलायबावो आंखौसो बाय होनबावबाय ओमफ्राय नै आलासिफ्रा मेथाइ लाबोनाया मामिनो माखासे लाबोखादों दोनखुमानानै होबाय थानांसिगोन आरोना बेनो होनांगोन जाबायानो पाकेटथामसो जाबाय माया ओमफ्राय नैबे जाबाय अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना जोंथ' अजानाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय अजाया सानथाम थानानै लिंहरफिनदों ओमफ्राय जों दायो बेखायनो फैफिनदोंमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय अजाया गैथ'वा होननायखाय मुसलपुराव थांदोंमोन नामा होनदों मुसलपुरनि एसे दावखोनानै आरोना न'आ अजाना ओमफ्राय मुसलपुराव थांदों होननायखाय जोङो मा खालामनानै थानो होननानै नारेंपुरि होनो मिथिलायलाङा ओमफ्राय बे खाथि जाखायो नालाय ओमफ्राय जोङो बे बाजाराव फैबाय आरोना ओमफ्राय जोंहा आइबो दंफैयो आरोना गुवाहाटिनि आइ ओमफ्राय बेबो फैफादों ओमफ्राय आइ सानैजों बाजाराव हाबफैबाय आरोना ओमफ्राय आं थाङासै मामिखौ लानानै गरमथारबोना बोथोराबो ओमफ्राय आं थालांबाय आरोना ओमफ्राय थांफानो गाबबाय थादों नै ओमफ्राय बिबैखौ नागिरबाय थादों आरोना बियो लोगोफोरनै ओमफ्राय आइमोना एसे बाजार खालामहैबाय आरोना माबा अजायाबो गैथ'वा नालाय मा खालामनानै थानो होननानै नारेंपुराव बाजारबो जाखादों होननायखाय जोङो हाबफैबाय आरोना लोगोफोरनै ओमफ्राय बोरायबो फैबाय आं फैदो ओमफ्राय आइमोन फैदों सानै ओमफ्रायो न' खाथिनि सासे न'नि खुरमा जायो आरो गारि सालायनो बेखौ लानानै फैदों आरोना बोरायाथ' सालायनो हाथ'वा नालाय ओमफ्राय दायो मा लानानै फैयो आइमोना नायनोसै ओमफ्राय दसे थानानै थांसै आरोना र' देलायखांबाय थ' आबैमोननो देखायनोसै थ' Ayo kita tengah apa ini? Bersabar. Kana ya bu. Batu sindur pun. फैदो थांसै आयौ जोंना आबै बुरैया नै आबै बुरैसो खैनायानो थ' थांसै थ'थ' जाबाय न'आव थ'थ' दे आयौ हासु फैलायबाय फैखागोनसो नै फेनाव फै आं हमथागोन नै ओरैफोरबो लाय खुलुमबाय होनहर दे रायजोफोरखौ ओरैजाय आंनि मुङा दे खिथादो मा नाम नोंना खिथादो ए जाबाय ओमफ्राय नों दखानाव थांफानो नागिरलायबाय नायलाय ओइ थाङा जल्दि फै आमबार फै थाङा फै दखानाव थांफानो दावरावखा मैया आइ लाबोनाय आलुखौ भाजा एवनोसै आरोना नै बिगुरैनो खावसे हाबाय हानायखौ बिजि लाबाय थायासै आं आइजों फन रायलायदोंमोन आरोना दहाय मैगं हानायाव ओमफ्राय नै दायो हाखांबाय भाजा एवनोसै आरोना मोनानि टमेट'खौ बाथोन सावनोसै मैया आइनाव बिहरनाय आरोना टमेट'आनो बारा मोनाखै नामानो मोनजोबाखै एसेल' मोनदों ओमफ्राय आङो एसेबाबो बाथोन जानो होननानै बिहरदों आरोना आइनाव आलुआ सावनोसै गेसावनो सावनोसै नै एसे गरसेबो दं दहाय आइ लाबोफानाय गुवाहाटिनि आइ लाबोफादों रुटिसो जागोन रुटि माबागासिनो आं नै रुटि नानो नागिरदों सासेनो बोरायनो नै ओमफ्राय फिसाजोआ माबायदि मबाइल नायनानै दं आंना नै उफाय गैया मबाइलावनो लावरें उन्दुलाबायनानै थादो आरो बेयो आं ओंख्रि मोनाखै दे लाथ'नो हाया नोंखौ आइ आंनि फिसा हिन्जावआनो बिबौनि मबाइलखौ लानानै दुगि उन्दुनो ओंखारथारबायनो गावहा
आंहा टमेट' बाथोनानो मोनाखै नोंखौ लायो नामा दासो बानलु सावदों आयौ जाबाय र'लै मामि मोनाखै र' ओंख्रि मोनाखै मा र' थाथ' दसेल' थादो र' जानोसै दे जोंहा सानैजों मामि दे दलर थादो आजाबाय बाला फैलायबाय सासेया टमेट' सिफ्लेनोसै ए उन्दुनो ओंखारबाय सिजायगासिनो दङ दे उन्दुदो दे माबा रुटि नानो जोंहा सानैजों